सासे आइजोआ हाग्रायाव बन लायनो थांनाया खाफाल गेवदों। बे समाव मोनसे सोमोनांथाव खौरां। खस्थ'यै जिउ खुंग्रा सासे आइजोआ खाफाल गेवदों। हाग्रायाव बन लायनो थांनाय सासे आइजोआ थरसे हिरा मोनदों। सासे गोरिब दुखुथिया आइजोआ हाग्रायाव बन लायनो थांनाया थरसे 4.39 केरेट हिरायाव सौथुयो आरो हिराखौ मोननो हायो। जाथायानो जादों मध्य प्रदेशनि पान्नायाव। आइजोनि मुंखौ गेन्दाबाई होननानै मिथिनो मोननाय जादों। डायमन्ड इन्सपेक्टर अनुपम सिंहआ मिथिहोदों दि बे आइजोआ हिराखौ मोननानै डायमन्ड मावख'सिम लानानै फैयो आरो हिराखौ सोनानै दोननाय जायो। हिरानि बेसेनखौ निलामाव गासै 20 लाख रांसिम बुंनाय जादों आरो मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों बे रांखौ सरकारनिफ्राय खाजोना दाननानै आइजोनो हरनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला आइजोआ 4 हौवासा आरो 2 हिनजावसा गथ'फोरबो दङ। सासे आइजोआ हाग्रायाव बन लायनो थांनाया खाफाल गेवदों। बे समाव मोनसे सोमोनांथाव खौरां। खस्थ'यै जिउ खुंग्रा सासे आइजोआ खाफाल गेवदों। हाग्रायाव बन लायनो थांनाय सासे आइजोआ थरसे हिरा मोनदों। सासे गोरिब दुखुथिया आइजोआ हाग्रायाव बन लायनो थांनाया थरसे 4.39 केरेट हिरायाव सौथुयो आरो हिराखौ मोननो हायो। जाथायानो जादों मध्य प्रदेशनि पान्नायाव। आइजोनि मुंखौ गेन्दाबाई होननानै मिथिनो मोननाय जादों। डायमन्ड इन्सपेक्टर अनुपम सिंहआ मिथिहोदों दि बे आइजोआ हिराखौ मोननानै डायमन्ड मावख'सिम लानानै फैयो आरो हिराखौ सोनानै दोननाय जायो। हिरानि बेसेनखौ निलामाव गासै 20 लाख रांसिम बुंनाय जादों आरो मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों बे रांखौ सरकारनिफ्राय खाजोना दाननानै आइजोनो हरनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला आइजोआ 4 हौवासा आरो 2 हिनजावसा गथ'फोरबो दङ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360